गोजोन्थों लोगोफोर नोंथांमोन बयखौबो दानि समाव इउटुब चेनेलाव बरायबाय आरो बे फुङाव नोंथांमोन बयबो मोजाङैनो दं होननानै मिजिंथिदों। स' मोजांथार खौरां लोगोफोर बे जाहैबाय COVID-19 नि भेक्सिन बेखौहाय ब्रिटेनावहाय ट्रायल खालामगासिनो दङ। जोंनि जे दा बुहुमा जे कर'ना भाइरासजों दावहा नांगासिनो दङ बे कर'ना भाइरासजों दावहा नांनायावहाय जोंनि साइन्टिस्टफ्राबो जोबोदथार खस्थ' खालामनानै बिनि राहा लामाखौ नागिरगासिनो दं बेजों दावहा नांनो थाखाय। स' COVID-19 नि भेक्सिनखौहाय दिहुननानै साक्सेसफुलनि लामायाव फैगासिनो दङ आरो बेखौहाय फार्स्टआवहाय 108 जन मानसिनियावहाय बेखौ ट्रायल खालामदोंमोन होननानै बुंदों आरो दा बेखौहाय गासै 6,000 सुबुंफोरनियावहाय सेकेन्ड ट्रायल खालामबावगोन। स' सेकेन्ड ट्रायलावबो मोजाङानो रिपर्ट मोनगोन होननानैहाय बयबो मिजिंथिदों आरो बुहुमनि गासैबो सुबुंफ्रानो बेखौ हामलायगासिनो दङ जे COVID-19 नि भेक्सिना जेन' थाबैनो फैयो आरो बुहुमाव गोजोननाय फैफिनो। मानोना बुहुमावहाय बयबो बे COVID-19 जों दावहा नांगासिनो दं आरो बे दावहायावहाय मानसिया साक्सेस जाथारगोन बेखौ बयबो साइन्टिस्टफोरबो सान्थौगिरिफोरबो आरो जों बयबो साधारन पाब्लिकफ्राबो मिजिंथिदों। स' इन्डियान रेलवेनिफ्रायबो मोनसे मोजांथार खौरां फैदों लोगोफोर बे जाहैबाय 36 लाख माइग्रेन्ट्सफोरखौहाय बयखौबो नेटिभ प्लेसाव गावनि जायगायाव लांफिननो थाखाय इन्डियान रेलवे डिपार्टमेन्टआ 2600 ट्रेनखौहाय 10 डेजनि गेजेरावहाय प्रभाइड खालामबावगोन होननानै मोजांथार मोनसे खौरां फैदों। जेरै 1 जुननिफ्राय 200 ट्रेनखौहाय प्रभाइड खालामनाय जादोंमोन। स' बेबादिनो 2600 ट्रेनखौहाय 10 डेजनि गेजेराव हगारगोन होननानै खौरां फैदों आरो। स' गासै बे 36 लाखनि गेजेराव जे स्पेसियेल ट्रेन 30 खारगासिनो दङमोन नङा होमबा 12 मेनिफ्राय। स' बे 12 मेनिफ्राय खारनाय ट्रेनावनो गासै 70 लाख टिकेटआ अल इन्डियायावहाय बुक जाखाबाय होननानै बुंदों आरो। स' 36 लाख माइग्रेन्ट्सफोरा गासैबो न'आव थांनो थाखाय बे 2600 ट्रेनखौहाय प्रभाइड खालामनाय जागोन आरो। दानिया थामथियाव जाहैबाय अनारेबल प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया एसामिसनि बिहु गामसाखौ लानानै खगायाव फांफ्रेनानै मास्क बादि गानदों आरो। स' बेनिखायनो आसामनि हेल्थ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बुंदों दि बेयो मोनसे गौरबनि बाथ्रा होननानै। नाथाय जोंनि बर'नि गेजेरावबो आर'नाइ दं आरो जोंनि बर'नि आर'नाइयाबो जे मास्क खालामजायो बेखौ बिथांमोना मिथिया। जोंनि बर'नि गेजेरावबो स्पेसियेल आर'नाइनि मास्क खालामनानैहाय गानगासिनो दङ मानसिफ्रा आरो जोंहाबो जे बिसिबां गौरबनि बाथ्रा जोंनि बर'नि आर'नाइयाबो मास्क खालामनानै गानजायो आरो COVID-19 निफ्राय रैखा मोननो हायो जोंनि बर'नि मास्कजोंबो। स' लोगोफोर नैबे बिथाङा जाहैबाय अनिल आम्बानी जोंनि भारतनि गेजेराव धोनि सुबुंफोरनि गेजेराव सासे। स' जिसिबां फैसा थायो मानसिफोरनो इसिबां थोआ। स' बेनिखायनो बिथाङा चाइनानिफ्राय 18 बिलियन रां दाहार लादोंमोन। चाइनानि बेंकफोरनिफ्राय 18 बिलियन लन लादोंमोन नाथाय बिथाङा सुख'याखैमोन। स' बेनिखायनो दा बिथांखौहाय लन्डननि हाइकर्टनिफ्राय $17 बिलियन रांखौहाय 21 दिननि गेजेरावनो सुख'नांगौ होननानै लन्डननि हाइकर्टनिफ्राय बिथांनिसिम अर्डार फैयो। स' बिथाङा दा गंनानै बेबायदि दुखु जानानै दं आरो बाथियाव जाहैबाय जोंनि आसामाव CRPF सुबुंफोरनाव गासैहाय 6 जन सुबुंफोरनियावहाय COVID-19 पजिटिभ मोनदोंमोन। स' बिथांमोनखौहाय दायो GMCH गुवाहाटी मेडिकेल कलेजावहाय बिथांमोनखौहाय एडमिट खालामनाय जाबाय क्वारेन्टाइन सेन्टारावहाय आरो बिथांमोननि ट्रिटमेन्टआ सोलिगासिनो दङ। स' बिथांमोना जेन' थाबैनो मोजां जानानै फैयो आरो बिथांमोना जे जोंनि हादरनि दावहारु बे हादरनि दावहारुफ्रा जेन' बे COVID-19 निफ्राय जेन' नेगेटिभ रिजाल्टखौ थाबैनो मोनफिनो बेखौ मिजिंथिदों आरो। स' बिथांमोनखौहाय दोनहैनायावहाय जोंनि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनो बिथांमोनखौहाय बे 6 जन CRPF सुबुंफोरखौ हस्पिटालसिम शिफ्ट खालामनायावहाय गावबो प्रेजेन्ट दङमोन होननानै रिपर्टआव मोननाय जादों। स' दानिया जाहैबाय आसामनि 23 मेनि COVID-19 नि आपडेट। स' आसामाव गासै मैयाहाय 53 निउ केस फुंनि समावनो 53 जन खेबसेयैनो निउ पजिटिभ केस मोननाय जादों आरो बिनि 1 घन्टासोनि उनावहाय आरोबाव 10 जन सुबुंफोरनियाव टटेल 10 पार्सन्सफोरनियाव पजिटिभ केस मोननाय जादों आरो बेलासिसिमाव गासै 17 जन मोननाय जादों। स' टटेल मैयाहाय खेबसेयैनो गासै 81% पजिटिभ केस COVID-19 पजिटिभ केस मोननाय जादों आरो बेनि गेजेराव 3 सुबुंखौ डिसचार्ज खालामदों आरो डिसचार्ज जानायनि गेजेरावहाय सासे डक्टरबो दंमोन। बिनि मुङा जाहैबाय दीपा डेका जायहा COVID-19 जों दावहा नांनायाव गावनो पजिटिभ केस जादोंमोन नाथाय मैयानि दिनाव खननै टेस्ट खालामखांनायनि उनाव बिथांखौहाय नेगेटिभ मोननाय जादों। स' बिथांखौ डिसचार्ज खालामबाय आरो बेजों लोगोसे 2 सुबुंखौबो डिसचार्ज खालामफानाय जादोंमोन आरो।
स' दा टटेल जोंनि आसामावहाय फुंसिमाव मैया बेलासिसिमाव 346 पजिटिभ केस दङ आरो डिसचार्ज 57 एक्टिभ 282 आरो डेथ 4 माइग्रेटेड 3 स' कर'नानि रिपर्टआ बेनोमोन लोगोफोर आरो लास्टावहाय मोनसे निउस दंबावो बेखौ नायनो थाखायबो नोंथांमोनखौ खावलायबाय बे जाहैबाय ससियेल मिडियानि गेजेरावहाय जों बयबो WhatsAppखौ बाहायो स' WhatsAppखौ बाहायनायाव मोनसे गोदानथार ट्रिक फैसिगोन होनना बुंदों बे जाहैबाय नोंथाङा जिखुनु नाम्बारनि थाखाय मोनसे QR कड मोनसिगोन जायफ्रा जेनेबा WhatsApp इउजार स' WhatsApp इउजारफ्रा मोनसे QR कड मोनगोन आरो बे QR कডखौ जाय मबाइलजों स्केन खालामगोन बेजों स्केन खालामबा नोंथांनि WhatsApp नाम्बार एबा लिंकआ डाइरेक्टलि बे मबाइल नाम्बारावहाय सेभ जागोन आरो जाय मबाइलजोंहाय बेखौ स्केन खालामगोन बे स्केन खालामनाय QR कडजोंहाय नोंथांनि नाम्बारखौ मोननो हागोन स' जेरै फनपे गुगोल पे बेफोरहा मोनसे QR कड थायो आरो इन्सटाग्रामावहाय बेटा भार्जनावहाय बियो अलरेडि दंखायो स' दा बे प्रसिडिउरानो WhatsAppआव फैसिगोन आरो स' बेजोंदि मा लाब जागोन आरो मुलाम्फा जागोन बेखौ जोङो उनावसो मिथिसिगोन स' जोङो फैनायखौ नेदिनि माब्ला फैयो अब्ला दिनैनि गासैबो रिपर्टआ एसेनोसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामदो आङो बेबायदि नोंथांमोननि थाखाय गुबुन गुबुन रोखोमनि इनफरमेटिभ भिडिअस आरो नलेजेबल भिडिअस लाबोबाय थागोन स' थेंक इउ लोगोफोर हेभ ए गुड डे